BTC खुंथायनि गोख्रों होखारस्रांनाय हाबाफारि गसाइगावनि साहा बागानाव इभिक्शन चिरां जिल्लानि उनाव फिन क'क्राझार जिल्लानि गसाइगाव होखारस्रांदों। बे नुथाया गसाइगावनि पलासिगुरि जियादाङायाव होखारस्रांनाय हाबाफारिनि नुथाय। आइन बेरेखायै थाफैनाय गसाइगाव पलासगुरि जियादाङा गामियाव होखारस्रांदों BTC खुंथाया। नैरोजा 9 मायथाइनिफ्रायनो बे ओनसोलाव आइन बेरेखायै साहा बागान खालामबोदोंमोन। गसाइगाव साहा बागानाव होखारस्रांनाय हाबाफारि लादों। गसाइगाव महकुमानि पलासगुरि जियादाङा गामियाव होखारस्रांनाय हाबाफारि लादों पुलिस आरो रौनिया हानजाया। सरकारनि हायाव आइन बेरेखायै साहा बागान खालामनायनि दायजों खुंथाया होखारस्रांनाय हाबाफारि लायो। 2009 मायथाइनिफ्रायनो बे ओनसोलाव आइन बेरेखायै साहा बागान खालामबोदों। 304 दागनि खमैबो 450 बिगा सरकारनि हानि गासै 300 बिगा सरकारनि हायाव आइन बेरेखायै साहा बागाननि हेंथायै BTC खुंथाया दिनै होखारस्रांनाय हाबाफारि लायो। साहा बागाननि बिगोमा आब्दुल सत्तार मियाया न' बां बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे JCBजों साहा बिफां गुबुन बिफां लाइफांफोरखौबो फुना गारो। मख'नो गोनांदि आब्दुल सत्तार मियाया गोग्लैसोना थानाय हायाव साहा आबाद खालामबोदोंमोन। बे साहा बागानाव ओनसोलनि गासै 200निबो बांसिन आदिबासी सुबुंफोरा खामानि मावबोनानै जिउ खुंबोदों। পলাশগুৰি গাঁৱত যোনটো 304 ভিজিয়াৰ দাগ আছে তাত প্ৰায় আমাৰ 450 বিঘা মাটি আছে ভিজিয়াৰ গমাত মাটি। তাৰ ভিতৰত প্ৰায় 300 বিঘা মাটিতে এজন সত্তাৰ মিয়া বুলি এনক্ৰ'চাৰে চাহ বাগান কৰি আৰু নিজৰ ঘৰ বাৰী অফিচ গোডাউন এনেকৈ সাজি পেলাই এনক্ৰ'চ কৰি আছিলে। চ' যিহেতু এইটো ভিজিয়াৰ মাটি হয় এইটো মুক্ত কৰিবৰ কাৰণে আমি আজি এই এভিকশ্যন ড্ৰাইভটো হাতত লৈছোঁ।